जुता बिहरदों बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों मा ओंखारो जुता ओंखारो ना मा ओंखारो ना थफ्ला थफ्लि ओंखारो नायनो नागिरबाय फैदो बिदिब्ला नायनोसै नुदोंना माथो दंमारो wah gimana masih मोजां हासि नायदो बिदिब्ला मा दंमारो आइजोफोर अ जुता मोजां नुदोंथ' खुलिदो मासे गोलावलै जागोन जायाब्रा नै सोंथिया गाननाय नायदो गाननाय नायनोसै जायाना जाया खुंनांगौ नुदोंना एसे खमदो कागज थायो सिङाव थफ्ला कागज दङ ओइ बिदिबो थायो नै जादों गुरै गुरै नङालै गोरासो गोरा सिङाव गुरै थायोथ' बारा गोरा नङा एसे गुरैयानो होनबासो आथिं सानाय नङाथ' जाबाय दिनैनि आनबक्सिंआ बेसेबांनो मोननैयाबो गाननाय नायदोब्रा ए मोननैबो गाननांगौ नङाबा फारसे गोलाव फारसे गुसुं जाजागोन बस जाबाय इथिं खिथिदो नायदो ओमफ्राय मा